Hi guys, selamat sugono rongno ani ketal blog अनेक दिन परे आं ब्लग स्टार्ट खायोतिनि हंगाय मिया जे ब्लग अपलोड खामानि अब हंगाय कसम आं लुमिया सकांनि ब्लग हंगाय लुमिया सकांनि हंगाय एरपरे लुमुई पायै अब मिक्स ता हंगाय दिनै हंगाय आं खेतो ब्लग स्टार्ट खायो हंगाय दिनै खेतो देख माइरा बायखा हंगाय ताय अदेक दंखौ जार कुथा अब रानाय खाना हंगाय परिष्कार हंगाय अरन ब्लग स्टार्ट खायगाता जों आनी बुसाबो लुमजाक हंगाय लुमानि नायगदि बामिसिमा तंसियो हंगाय आंबो लुमानि सरि गाहामै हामसुयाखो हंगाय लेंगै दंगता याकमुरक साय दंगो हंगाय अनेक कष्ट दंगो हंगाय कामरगो खायमालिया नगो आइनो सेलितो दैसे खायमा दंगो हंगाय दिनै हंगाय जों तालनि अवन खायजाना हिनै वान सोगलाय दंगो हंगाय नरंनबो शेयार खायनाय आं तालनि अवन खायजाय फुनुंनाय ता हंगाय नरक किसा ब्लग न जया साक नाय दंदि हंगाय जोंनि भिडिअ न जाजाखांगाय किसा लाइक खायदि दै शेयार खायदि सरि हामियानि बागै सरि गाहामै सिरां जायगा दा हंगाय बामै मा दंगो हंगाय कष्ट दंगागो हंगाय बुजाय मा दंगो जे बेरायरि मा दंगो बामै सिनायगदि बाय खावै बामै मा दंबनो गामसा बाय खावैसे उकलगो खासि मा दंगो आंखाय लुमानि शक्तिसे गुरै बायसे बामै मा दंगो बनो बुमा हिमालय हायता बुमानि हामजां मा हंगाय ब्लग स्टार खायगाना ताम ताम खायनि जो तो शेयर खाय तंनाय दिनै हंगाय नाय दंदि जय साक नाय ताल बुतै खायनाय सेबनाय ताबो बुकुल खुबै दङ Iban kuliga. Imu munjang abar awan salah. Oh thodi. Thodi. Urus sinjen nunggu. Nyu makan ake. Tara. Ini bisa bareng. Awalnya kugai bukur, sakane bukur kugai. Kalau tono hawa kai kuzay ako, buti lazay ako. Kalau kai buti lay tunggu. Jangan besar. Ego tal ni awan kai jana begitu kas suji, moida, kita sabu bay tu ka, bay awan kainya ang tabuk. Yang kai লাড্ডু বাই সিঙ্গারা পাইতো ওই সিঙ্গারা 10 টাকা বসে ওকে আপেল গাব খাবে কেন সেবো পায়খানা দি তাল বুটুই গোबां मा उनजाक अबनो ताबखे आवान खायनायनि आवान खायना रेडि खायनाय खलबि दनगाना स्राबजा तालनि तय एक्सट्रा तय न सितंगो रिबे खागय खासे रि परिष्कार रि काता लागय या माइरा का सिंखितो माइरावो यंखय माइ पजार रखलायो इ गहरालायो माइरा कलाय जाक तंके खानाय खावरानाय राव lagi di talbu tui ros khibi mani abo kisa komun kha tolao klayo ko thop thoke moila klai mane tui kukuruk klai ta bahan turung abo no khai awan sinamnai ta bai tai kisa sarapja tongoi khainai tal ros
ताखे पूरा कम थांगा रस थांगा मिक्स आरो माप साप करे उबले आटा रुला दिबा आटा कोई काप रनाय भो चीनी बेटा लिंग खा ओमफ्राय मयदा बुलदि मयदा मायदाखि साबदे साबदाबाय आखे खाने खाइबादि भाय मयदा साबदों नंगौ आटा खाइता मानेखे सब बायदि मयदा बाय खाय मानो खाइबादिबा आं खाइजानाय बेसन बाय ताल खायदि ननयनो मोनै ओमफ्राय साबो ओमफ्राय सुजि तयरो गुलु थिगोन मोनाव जमाने आसुदे आं बुजुकुरै सब नोंगै नङाना साबो र इरना आं पैसा मान दुखाबा बुलदि ओमफ्राय सुजि रगाना सुजि 사 이거 여기다 수지 하나 पूरा येलो येलो ताल बरा bisa aja akhirnya kan 어머나 어떡하게 तंग पकड़ लो हाथ मेरा बरा खाइबे क्या नाइडी खाय मुइबो संबाय जा खरंखा तालबरा खायदे खायदे मुइ संबाय जा फान्द कांगरं गावके तालबरा उखे माइदुक Tadi kutung do lado cái là kok mana nung jaga di basah